dong. Lại in không biết. लोगोफोर जोंहा आइमोन फैदोंमोन आरो आलासि जानो ओमफ्राय थांसिगोन आरो दिनै नै बिब' जोंहा बिब' गेदेर ओमफ्राय फिसाला ओमफ्राय नैबे खारलांनाया जोंहा आदानि फिसाला ओमफ्राय नैबे फेत्ला नै जोंहा बिब' सासेया बिनानाव फिसाला नै बिनानावा थांसिगोन आरो जोंहा बिबासो आंजों हाबा जाफैदों ओमफ्राय इसोरा ओरैजानो हाबा जादों आरो न'खैजानो बिजनिखैजानो हरसेल' थाबाय आरो जोंहा आइ थांनो ओंखारबाय आरो सोर गथ' आजायालाय आजाया ओमफ्राय नोंसोर माबाफोर बावबोबाय खोमा दाबो जाया हैथु मेडिकेल थांनो नागिरनाया एसे लेजि आङो सायथारालै गाइसमोन बेमारि जिबन मेडिकेलाव चेकआपनि थाखाय नोंखालाय मासाव मास लांबाय थानांगौ मासबो नाङा 15 दिन बेमारा जाबाय नालाय आरो गल ब्लाडार दंबावो अपारेसन बानायनो आंनो हाख'नानै गारहरसिगोनथ' आंनो हाख'ना गारहरसिगोनथ' इउटुबाव नायै बानायगोन आं दानो फरायसालिया मासे लेजि गेलेबाय थायो खानायजोंनो नोंसिनालाय दसेनो जायो आरो ओंखारग्रोनोबो होगोन दे मोनालाय लांसै बाइक अफिसनि खामानि गैयालाय गस्लाया माबा शर्ट अफ लेटब्रा नेनो बायलांबाय आं ए मा सेलेट साला नेनो बायलांबाय आं ओरैनो आंसो गोलैलायलांसै जाया माबो जाया बेखौ नेबाय थानांगौ इमान गोबाव नायनांगौ ओमफ्रायनो माबादो बेसे खोमसि ब्लग बानायो नोङो अफिसनि गारि खालामदो निजाथ' गैजारा फिदिंग्रो फिस्लाथार मोनफैबाय लोगोफोर मेडिकेल मोनबाय जों दा हाबनोसै अबाव नांदो मेडिकेल हाबबाय
नोंलाय मानो दोनना लायो